सानजा गुफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै दैमालु गोजौ फरायसालियाव दुलाराय मिरु रोंगौथि आनजाद खुंफुंनो थि खालामनाय जादों। बेयाव आंबो बा आंखौ दिनैनि आनजादनि गाहाय सुपारभाइजार हिसाबै बिबान होदों। बे बिबानखौ आं मावफुंनो दा थि मावफुंना होफैनो थाखाय आं फैदों। दा बेयाव जोंनि जि दिनैनि आनजाद खुंफुंनाय बे आनजाद खुंफुंनाया मोजाङैनो सोलिलांगोन होननानै आं सानदों आरो दा सोलिगासिनोबो दङ जे जोंनि दिनैनि आनजाद खुंनाय बे आनजाद खुंनाया खोब मोजाङैनो जाफुंलांगोन। दा बे साफ्रोमबो फरायसाफ्रा फ्राय बाहागो लाफैदों। बेयाव सेन्टार हिसाबै 200 सासे फरायसाफोरा बाहागो लाफैदों। दा जोंनिफ्रायबो जोंनि आनसलिकनिफ्राय अनजालु फरायसुला फरायसुलि बिथांमोना जाहाथे रोंगौथि मोननानै जाहाथे अल आसामाव जाफुंसार जानो हायो बा दिन्थिफुंनो हायो बा बान्थाखौ मोननो हायो बा जोंनि आनसलिकनि जि इजिसि एबसुनि मान सन्मानखौ लाखिनो हायो आरो लोगोसे जा दानि एजुकेसन नेहाथारि बिथाङा बुंलांबाय जे जोंनि मेट्रिक आनजाद आरो गुबुन इन्टारभिउफ्राव बे आनजादा गोबां हेफाजाब होयो। नंगौबो हेफाजाब होखागोन। मानो होनोबा आथिखालावबो बे 10 थाखोनि जि क्लास 10नि एग्जाम बे आनजादाव 50 नाम्बारानो अबजेक्टिभ टाइपनि दा कुइसन दानसै बा दानगोन होननानै दाबो एडुकेसन सेक्रेटारिनि एनाउन्स होबाय। देग्लाय बोसोरावबो खुंफुंजागोन जि 50 नाम्बारनि अबजेक्टिभ टाइप्स बेयाव खोब अनजालु फरायसुला फरायसुलि बिथांमोना सापर्ट मोनगोन होननानै आं आसा खालामो आरो हाहैगोन होननानै आं सानो। लोगोसे जाय फरायसाफ्रा नैबे आनजादाव टप मोननो हागोन बे फरायसाफ्रानो अल आसामाव टप जाहैनायखौ जों नुनो मोनो। दा बेबायदिनो जोंनि बे गंथाम फरायसालिजों जि खुंफुंजानाय दैमालु जितु HS स्कुलाव बिनिफ्राय जाहाथे सासे बा सानै फरायसाफ्रा मोनफुंहैनो हागोन आं बेखौ आसा खालामबाय। दिनैनि जि आंनि जि बुंनांगौ आं बेखिनियावनो बुंबाय। बेयावहाय उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ माबायदि जेनेबा लानाय जागोन बेखौ मिरुआरि जि टप 3 सायख'नाय जागोन। टप 3नि गेजेराव आरो टप 5 बेयाव सायख'नाय जागोन। दा बेयाव जाय टप 3 मोनगोन बे 20,000 बान्था बेनो होनाय जागोन आरो जाय टप 5 मोनगोन बिथांनो 2,000 स्कलारशिप होनायनि माबाखौ जों नुनो मोनदों, गाइडलाइनखौ जों नुनो मोनदों। जे बिथांमोना फ्राय बेखौ मोनोब्ला खोब जोंहाबो गोजोननाय थागोन आरो। सेन्टारावनो सानजा गुफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साफ्रोमबो रादाब नायगिरि आरो रादाब बुथुमगिरिफोरनिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय फैबाय थानाय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जोङो सानजा गुफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय 8थि रोंगौथि सायख' आनजाद बेखौ जोङो दिनै जोंबो सानजा गुफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालियाव सेन्टार महरै जों बेवहाय मोनथाम स्कुलखौ लानानै खुंनाय जादों। बेनो जाबाय दैमालु गेजेर गोजौ फरायसालि, लोगोसे माइदांस्रि गोजौ फरायसालि आरो दैमालु UN एकाडेमि। बे गंथाम स्कुलनि स्टुडेन्ट गासै 201 फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै दिनै जों बेयाव खुंफुंनाय जादों आरो जों थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों आसा खालामदों जोंनि फरायसुलि फंबाय बिनानावमोना बे टेलेन्ट सार्चनि गेजेरजों गोबां एक्सपिरियेन्सफोरखौ मोनगोन। मानोना दिनैनि समाव मोनफ्रोमबो इन्टारभिउआनो जा जियानो जा जि एग्जाम पेटार्न बियो OMR सिट आरो बिथांमोननि थाखाय बेनो गिबिसिन जागोन होननानै आं सानो। बिथांमोना दानिफ्राय जुदि एक्सपिरियेन्स जायोबा उननि समाव बिथांमोना जोबोद आवगायनानै थाहैगोन आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय जि हाइ स्कुलनि जोबथा आनजाद बेयावबो बिथांमोना जोबोद एसेबाबो एडभान्स जानानै थागोन बेखौ जों फोथायनाय दं। जोंनिफ्राय बुंनांगौआ बेनोसै।